हाबा जानो नुवाखै आंनि बेगा बेसे गिदिर बेफोरसो आंनि बेग गोजा। आंनि बेगा दानि दर। आयंनि बेगा मालाय थिफाफायानो जायो जोंनि बेगा अ इनाबो फिसाथार मानो बा ओइ। नै बेखौ फैसा होनानै लानो ओंखारग्रा मेरला मानसि ओंखारदोंमोन। दाबो। दाबो नों फैसा मालदार होननानै लानानै खारदों। बिराद दामथार। ओइ नोंनो नुवाखै गस्ला गांमा इदि बेजों खालार एखे जालायलायदों। बै समाव 4000 5000। ट्रेन नेबाय दं जोङो नो ट्रेना दा फैया बिराद मानसि दंखायो। पालिस खालामदो। थांबाय थानोसै। ओमफ्राय बन्द'खौ बायबाय नामा? मानसिया आयौ जि मानसि। साब्रै साबा साबखादों। उन्दुग्रा बिसिना जिबाय। जि मोजां नुदों फुलिजों गफस नुदों गारिखौ। मिनिदों ओंखायनो। फुलिखौनो होबाय थानांगौ टाइमखौ लाबोनानै। गावजों आंजों जिरायदों नै जोंहा सानफ्रामबो एखे एखे जाखायो नै गस्ला खालारा एसे एखे एखे दाबो जोंहा सानफ्रामबो एखे एखे गाननांगौ ना। सानै लागोन होननाय जादों। माबायदि मोनदों? थांसैलाय जोंहा राङाफारा। इदि लाग्रानाव। बिदि लाग्रानाव। थांबाय दङ। गाखो गाखो आंगायलायबाय नै। 20 টাকা তিনটা দিব। लाइटिङा मादि जादों नै दानजोब्बाय। बार्थडेनि दिनाव ट्रेनाव सानसे थानांबाय आङो मा खाफाल। उन्दुनो ओंखारदों ओमफ्राय मोदोम मावबाय थायो सिरि मोनफिनो। जेनेबा जेंगावना मालाय एडिटिं सोलिगासिनो मबाइला बाबाय गाखो गाखो थांनो।